लोगोफोर भिडिअआ जाहैबाय मा आं सिगाङाव मोननाय जागोन मोनसे जाहैबाय गेमस्रिनि बुंनाय आरो मोनसे जाहैबाय मा सासे गथ' हमजानाय बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर गेमस्रि बिनानावा मोनसे मेसेज लिरदों आं मेसेजखौ स्क्रिनाव होगोन बियो लिरदों कि माने गाज्रि लिराखै आरो ना बियो बुंदों कि बियो बिनि दाखालि जे माखासे सिख्लाफोर हमजादोंमोन नङा होमबा दा बे हमजानायखौ लानानै सासे इउटुबारा बेनि बिनानाव गेमस्रिनि थांगोनखौ होफादों आरो ना बे होफानानै भिडिअ बानायदों दा बेखौ बिराद दुखु मोनदों नोंथाङा नंखागौ जेनेबा गेमस्रिखौ लानानै गोबां मिम्स बानायनाय फट' इडिट खालामनानै होनाय माबा मोनसे खालामनाय गाज्रि बिदाजों इडिट खालामफानायाथ' सिगां समाव सोलिबाय थाखादों दा बेखौ जेनेबा बिनानाव गेमस्रिया सैज' खालामनानै दंमोन नाथाय दिनैनि थारिखआव बियो दिनै सैज' खालामनो हायाखै आरो बेनिखायनो बियो जाय गथ'आ माने बै हमजानाय सिख्लाफोरजों बिनानाव गेमस्रिनि माने फट'खौ थाम्बनेलाव होफादोंमोन दा बियो दुखु मोननानै रागा जोंनानै बियो दिनै एफआइआर होदों आरो बे गथ'खौहाय दा ओंखायनो बियो लिरदों बावहाय आरो बियो बुंदों जे दिनै बैसोरबायदि माखासे गथ'फोरनि थाखायनो जायफोरनाखि हमजादों बिदिनि थाखायनो जायफोरनाखि गुवाहाटिफ्राव गोबां माखासे खामानिफोर मावनानै थायो बर' सिख्लाफोर बा बर' आइजोफोर बिसोरसो बरनाम जाफायो होननानै बुंदों बे बाथ्राया सैथो नंखाय नङा मानोना दिनै नोगोर बायदियाव गोबां मानसिफ्रा गोबां रोखोमनि खामानि मावना जानानै दं सोरबा बिउटि पार्लाराव मावदों सोरबा हटेलाव थादों सोरबा बबेबा गार्ड सिकिउरिटि गार्ड थानांदों सोरबा ओंखाम संग्रा थानांदों सोरबा जारु सिंग्रा जानानै थानांदों गुवाहाटियाव दा बैसोरबायदि मानसिखौबो जोंनि मानसिफ्रा दा गाज्रि सन्देह सानो आरो ना माने गुवाहाटियाव फैनाय लोगो लोगोनो माबा मोनसे देहायारि फालांगि खालामो स' जोंनि मानसिफ्रा बिदि सानो दा बिदि नङा दा बेनिखायनो गोख्रों मोनसे राव होनदों बिनानाव गेमस्रिया जे बिसोरखौ जायफोरनाखि बेबायदि लोब्बा दं बिसोरखौ दोखो दोखो बुख्लिनानैबाबो बिसोरखौ सेबनांगौ आरो बिसोरजों इनभल्भ थानाय माने लोगो लोब्बा थानाय मानसिखौ जेरैबाबो हमजोबनांगौ होननानै गेमस्रिया बुंदों आरो दा थाखागोन आरो सेबानो मानसिखौ मोनखायो मोननायालाय आरो बांसिन मोनो होनना बुङोबा दालालनिफ्राय बे जा सासे गथ' बर'फ्रानि हमदों दे बेनिफ्राय जों गासैबो बाथ्राखौ जों क्लियारै मिथिजोबगोन मानोना बे गथ'आ माबायदि साप्लाइ खालामोमोन सिगां समनिफ्राय बेखौ मिथिखायो आरो जायफोरनाखि मानसिफ्रा फैयो बावहाय बियो खादों बिनाव कन्टेक्ट नाम्बार दङ बियो माने बियो बिनाव बुबार मोनखागोन आरो ना बे आरो ओमफ्राय ओंखायनो जानला मोनला मालायनि फट'खौ इडिट खालामनानै गाज्रि पिक्साराव दा मोजांफ्राव होनो हागोन खिन्थु गाज्रिफ्राव बेबायदि होनाया बिराद गाज्रि जायो आरो पिक्सारखौ इडिट खालामनानै मानसिखौ ब्लेम खालामनाया बिराद गिदिर मोनसे क्राइम बियो बेखौ थाल लाखा आरोना आरो बेजों लोगोसे सासे हिन्जावसा उन्दै हमजाबावदों बेखौ माने गावनि लोगो लेंहरदों होनना बुंदों खाग्राबारिनि होनना बुंदों बेबा बबे खाग्राबारिनि बिद'आ बबेनिमोन मिथिला ओंखायनो बारा बुंनो थांला खिन्थु बाथ्राया नोंगौ आं ओंखायनो मैयाबो बुंदों मोनसे भिडिअआवहाय एसे बे बुस्थुखौ जों खामानि मावनांगौबा जों गाज्रि मोनजानायखौ जों गारनांगोन गाज्रि मोनजानो गिनाय माबा मोनसे जानायखौ जों गारनांगोन आरो मोनफ्रोमबो गामियानो दिथा होनांगोन सोरनि गथ'आ मा बेरायहैदों मा थांदों आरो जोथोनगिरिफ्रा बांसिन दिथा होनांगोन मानोना बियो दिनै गुवाहाटियावल' जायाखै मोनफ्रोमबो टाउनफ्राव दिनै दङ जेरै चिरां बाक्सा उदालगुरि क'क्राझार जेरावबो दंजोबो जेरावबो बेबायदि खामानि सोलियो ना मानो आरो बेखौ बांसिन मिन्थियो होनना बुङोबा माखासे मानसिफ्रा मिन्थियो आरोना जायफोरनाखि लेनदेन थाबाय थायो बिसोर मिन्थियो ओंखायनो सासे हमनांगौ मोनबाथाय गासिखौबो हमनो मोनो दिनै बे बिनानावखौ सासे उन्दैखौ जों हमलायबाय नै फेसबुकआव फैलायबाय आरो बेनि जाहैनो गुबुन माखासे मानसिफोरखौ हमलायगोन नोंना बिसोरनाव कन्टेक्ट नाम्बार थालायो दा नोंगौ बेबायदियाव बिसोर थाखा फैसानि लब जायो थाखा फैसानि लबाव गावनि मान सन्मानखौ मिथिला आरो मावनो हाखुमागोन सानो हमजानाय नङा सानो ओंखायनो आं बुङो खेबथाम खेब्रैल' खेबसे सासे मानसिया मावनो हाखुमायो बेनि उनाव इसोरानो नोंखौ खैफोदाव गोलैहोयो नोंखौ इसोरानो नारसिननानै हरखायो नोंखौ फासि बानायनो इसोरानो ओंखायनो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव दा मोजां मावनो सोलों मोजां मावनानै रां रुफा खामायनो सोलों मोजां माने गियान सोलों मोजां साननो हरनो सोलों गोसोफ्रा मोजां मोनगोन जेसेनो गाज्रि साननांगौ नोंनि साननायफ्रा गाज्रि जालांगोन मालायनि फारसे हिंसा साननाय जालांगोन मालायखौ गोरोन्थि साननांगौ जागोन दा बेफोर आरोना ओंखायनो आं बेनि सायाव नोंथांमोननो डिटेलि बुंबाय जे बिनानाव गेमस्रि बुंनायाबो गाज्रि जायाखै ओमफ्राय जाय बिनानावा हमजादों गोदानै फिन हमजाबावदों अननानै दिनैबो दाबावसै नोंनि इयुन जिउनि थाखाय नोङो जानजि खालामनानै खामानि मावदो आरो फेसबुकफ्राव बिदिनो इन्सटाग्रामफ्राव जानला मोनला रिल हगारला नाङा माने नोंसिनि जे अंग नुजाहां गानलायनानै रिल हगारनाय मानाय भाइराल जानो थाखाय बेफोरबायदिया मोजां नङा आरोना बे बिराद गाज्रि मोनसे आखु बेनिफ्राय नोंनि आखल आखुसो मिथिनो मोनो नों माबायदि आखुनि मानसि
बेखौ नोंनि बेफोरबायदि गाननायनिफ्राय मिथिनो मोनो आरो ओंखायनो आं नोंसोरखौ बुंबाय अननानै दिनैनिफ्राय नोंसोर बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय अब्लानो नोंसोरनि जिउआ उननि समाव गोजोन जालांगोन आरो नोंसोर बयबो अनसायफिनगोन बेखौनो आं खावलायबाय अननानै दिनैनिफ्राय बेखौ दामहरसै प्लिज